खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ISL नि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय सासे भारतारिया गाहाय कचनि थाखाय सायख'जादों नर्थ इस्ट इउनाइटेड FC आ खालिद जामिलखौ गोदान गाहाय कच महरै थिसनबाय ISL नि जारिमिनावनो बियो गिबि जेराव भारतारिखौ गाहाय कच महरै थिसनदों 44 बोसोर बैसोनि खालिद जामिलनि दैदेननायाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आ ISL आव खेबनैयै सेमिफाइनाल सौहैनो हादोंमोन मख'नो गोनांदि सिगांनि बादायलायनायफोराव गोजोननाय गैयै फिथाइ मोननायनि उनाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आ थांनाय जानुवारि दानावनो सिगांनि गाहाय कच जेराड नुइसखौ दोनथ'नानै खालिद जामिलखौ माखासे समनि थाखाय बिबान होथ'दोंमोन दा बिथांखौ नर्थ इस्ट इउनाइटेड FC आ गाहाय कच महरै सायख'बाय बिमा बिफा भारतनि कुवेत हादराव जोनोम मोननाय खालिद जामिलआ सासे मिडफिल्डार बिथाङा महेन्द्र इउनाइटेड एयार इन्डिया आरो मुम्बाइ FC बेफोरबायदि क्लाबजों गेलेनायनि अनगायैबो भारतनि जानानै गोबां खेब खेला गेलेबोदों मख'नो गोनांदि कच महरै जामिल बिथांनि दैदेननायावनो आइजल FC आ थांनाय 2017 मायथाइयाव आइ लीगखौ देरहासारनो हादोंमोन प्रमद बर'आ रायजो राजानो होग्रा नङा रायजो राजाफोरनिफ्राय मा मोनो बेखौ लाग्रासो बेखौ बुंथियो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा मैया 28 नं गसाइगाव बियाबाव BPF दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारि बिथांनि जानानै फोसावदिं मेल खुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा दाबि खालामनाय बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआरआव गोजोना फैबाय होननानै बुंबोबाय थानायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदोंदि बिटिआरआव गोजोना फैदोंब्ला माबोरै प्रमद बर' सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो NLFB आरो ULB हाथियार दैग्रा आफाद जोनोम जाखो बेजोंनो बुजिनो हायो प्रमद बर'नि सोरखार फैनाय लोगो लोगोनो बिटिआरआव गोजोन गैयैया जादों 17 बोसोर BPFनि सोरखार समाव रावबो गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम जायाखैमोन आरो गोजोना दंमोन होननानै फोरमायथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो होग्रा नङा रायजो राजानिफ्राय मा मोनो बेखौ लाग्रासो होननानैबो बुंथिबावो बिथाङा आरो प्रमद बर'आ BTCआव थाबाय थायोब्ला BTC जोबस्रांगोन बेनिखायनो BTCखौ रैखा खालामनो थाखाय आरो जौगानायनि खामानि मावनो थाखाय गासै हारि माहारिफोरा BPFनो भट होनानै देरहासार खालाम होननानैबो खावलायो हाग्रामा महिलारि बिथाङा मुंदांखा फावखुंगुर रजनीकान्त बिथांनो दिनै दादा साहेब फाल्के बान्थाखौ होगोन 2019 मायथाइनि दादा साहेब फाल्के बान्थाखौ एक्टर रजनीकान्तनो होनो थाखाय मिरु मन्त्रि प्रकाश जावडेकर बिथाङा थांनाय एप्रिल दानावनो फोसावनानै होदोंमोन गोलाव सम सासे एक्टर महरै प्रडिउसार महरै आरो स्क्रिन राइटार महरै सावथुन मुलुगाव खामानि मावबोबाय थानायनि थाखायनो रजनीकान्त बिथांनो भारतनि टप सावथुननि बान्था दादा साहेब फाल्के बान्थाखौ होनो थाखाय सायख'दों आरो बिथांनो बे बान्थाखौ दिनै होगोन गुबुन फारसेथिं दिनैनि सानाव मोननै हाबाफारिखौ लानानै रंजागोन होननानै फोरमायथिदों एक्टर रजनीकान्त बिथाङा मोननैनि मादाव मोनसेया दादा साहेब फाल्के बान्था मोननो हानायनि थाखाय आरो गुबुन मोनसेया फिसाजो सौन्दर्या विसागान बिथाङा हुटे मुंनि एप खुलिगोन बे एपआ भारतारिफोरनि थाखाय जागोन सुबुंफोरा बे एपनि गेजेरजों गावनि साननाय लुबैनाय आइडिया बायदि बायदिखौ फोरमायनो हागोन होननानै बुंथिदों रजनीकान्त बिथाङा हारिनि थामोनथाखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' हारिखौ मोनसे गेदेर हारि सिनायथि होनो थाखाय आरो गुबुन गेदेर हारिजों गादब जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय UPPL BPF कंग्रेस BJP साननायखौ एंगारनानै गासै रायजो राजा आरो दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ ज' जानो थाखाय आखाइ खबजोबनानै खावलायदों जामुथर गयारि बिथाङा जामुथर गयारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदोंदि आसाम सोरखारनि दैदेनगिरिफोरनि सोलोआव जोंनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि थामोनथाखौ फानबोनाय बायदिसो नुनो मोनो बिथाङा बुंथिदोंदि बिटिआर गोरोबथाजों रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया बिथांमोनहा खुगाजोंल' बुङो बिटिआर गोरोबथाया मोजां नाथाय गोरोबथायाव जेबो गैया वान भट वान जब मोनसे भट मोनसे साख्रि होननायाबो गैया बिटिआर गोरोबथानि खामानिफ्रा जागासिनो दङल' बुंथियो नाथाय BTCआव सोरखार दानाया 1 बोसोर जानो थांगासिनो दङ रायजो राजानि थाखाय दिनैसिम मोनसे गथा खामानि मावनो हायाखै थांनाय सोरखारा मावखानाय खामानिखौसो फिथा हास'नानै रायजो राजाफोरनो दिन्थिगासिनो दं होननानैबो बुंथिबावो जामुथर गयारि बिथाङा लोगोसे बिथांमोनहा बर' फिसाफोरखौ थगाय थसि खालामनानै गावसोरनि मुलाम्फाखौल' लागासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैला होननानैबो बुंथिबावो आरो जारिमिना खोन्थायो प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मोनाब्ला मोनसे VGTCनि चेयारमेन जाया EM GM MLA मन्थ्रि जाया बुंदोंमोन नाथाय बिथाङा दा मा बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेनिखायनो प्रमद बर'नि सायाव बिन्दुसेबो फोथायनाय गैया होननानैबो बुंथिबावो बिथाङा
बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि तामुलपुरनि एबसु कनफारेन्सआव फिरफिलायाव सोनारनानै गाबदोंमोन बेजों मा दिन्थिनो सानदोंमोन होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बेयावनो मिथिदोंमोन बेयो हारिनि थाखाय मोजां इसारा नङा बेनि फिथाइखौनो बर'फोरा दा भुगिनांगासिनो दङ इयुनावबो भुगिनांगोन बेनिखायनो UPPL BPF कंग्रेस BJP साननायखौ एंगारनानै गासै रायजो राजा आरो दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ ज' जानो थाखाय खावलायहरदों बिथां दामोदर गयारिया। सरकारनिफ्राय अननाय मोननो थाखाय सरकारनो अननाय होग्रोनो नांगोन अब्लासो सरकारनिफ्राय अननायखौ मोननो हागोन होननानै बुंथियो UPPL दोलोनि दैदेनगिरि बिना गयारि बिथाङा। मख'नो गोनांदि 28 नं गसाइगाव बियाबाव मैया UPPLनि बिजाथि जिरन बसुमतारीनि जानानै फोसावदिं मेल खुंदोंमोन। बे फोसावदिं मेल खुंनायाव बिना गयारि बिथाङा बुंथिदोंदि जायनाखि मिरुआवबो BJP सरकार रायजोआवबो BJP सरकार बेनिखायनो जौगानायनि खामानि आरो बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारजों थानानै खामानिखौ मावनो गोनां जायो। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदोंदि 28 नं गसाइगाव बियाबाव अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों 17,000 मुलाम्फायारि दंखायोमोन। दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10,000नो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फा होनो थाखाय फोसावलांबावबाय। दा गासै 27,000 मुलाम्फायारिफोरा अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोननो हासिगोन होननानै बुंथियो बिना गयारिया। गुबुन फारसेथिं फोसावदिं मेलाव बाहागो लानानै EM बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिदोंदि थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा ख्रिस्टियान आरो मुस्लिमफोरनि मुङाव फैनाय रांखौ जाजोबदों। बिथाङा बुंथिदोंदि बुहुमनि बयनिख्रुइबो दुखियासिन समाजा ख्रिस्टियान आरो मुस्लिमानो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंदि सियाला जेरै आंगुर मोनजायाब्ला बे आंगुरखौ गोखै बुङो थिग बेबायदिनो कंग्रेस आरो BPF दोलोआबो माफा माफा गोथां सियाल जायना हारिमु गैया दोलो गैया होननानै फोरमायथियो बिथाङा। गबिन्द बसुमतारीया उदालगुरियाव थानो हायाखै लाजिनानै गसाइगावआव खारनानै थाफैदों आरो गसाइगावआव हिन्दु ख्रिस्टियाननि राजखान्थि खालामदों आरो धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनाया मोजां नङा होननानै बुंथियो दि हारिमु बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां ex-NDBफोरा 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोनब्ला मानि थाखायथो सोमावसारदोंमोन होननानै सोंथि खालामनायनि उनावनो ex-NDBफोरा सहायनो हायियाव गबिन्द बसुमतारी बिथांनि मुसुखा बानायनानै सेन्देलनि माला गानहोनानै बुग्लिनानै सावनाय जादों जायखौ लानानै गबिन्द बसुमतारीया लाजिखांदों आरो गसाइगावआव खारनानै थाहैदों होननानै फोरमायथिदों दि हारिमु बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि गोलाव सम हारिनि थाखाय सोमावसारनानै बे बैसोआव बिथांनि खुगाखौ सोर बाहायदों सोरबा गबिन्द बसुमतारी बिथांखौ मेसिन बायदि बाहायदों नामा बेयाव सन्देह दङ होननानैबो बुंथिनायजों लोगोसे बे समाव मेसिन बायदि बाहायजायोब्ला गोलाव सम हारि सिबिनाया लाथिख' जागोन बेखौ गबिन्द बसुमतारीया साननो गोनां होननानैबो बुंथिबावो दि हारिमु बिथाङा। बेफोरनि अनगायैबो दि हारिमु बिथाङा बुंथिबावदों दि ex-NDBनि दि हारिमु आरो बानस बिथांमोनहा रांनि लुबैसुला टिका मोननो थाखायसो BPF दोलो खालामदोंमोन दा सोरखार दानो हायियाव गाबख्रावदों होननानै गबिन्द बसुमतारी बिथांनि अजद होनाया ओंथि गैया मानोना माखासे सान सिगां गबिन्द बसुमतारीया मानसि दैथायहरनानै टिका जासिफैदोंमोन नाथाय टिकादार नङा होननानै बिथांनि टिका जासिफैनायखौ गनायनानै लायाखै आरोबाव बेनि साननैसो उनाव मानसि दैथायहरनानै रां जासिफैदोंमोन बेखौबो लाखियाखै जायनि थाखाय गबिन्द बसुमतारीया लाजिनांनानै जानला मोनला खोथा बुंलाबायदों होननानैबो फोरमायथिबावो दि हारिमु बिथाङा। बेफोरनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांनि सायाव बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथाया ex-NDBफोर लुबैनाय बायदि जायाखै जायनि थाखाय ex-NDBफोरानो रन्जन दैमारि आरो ex-NDBनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो थाखाय नाजागासिनो दङ होननानै फोरमायथियो। लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ जायनाखि CBI कर्टआ कनभिक्ट खालामदोंमोन बेनि थाखायनो गिबियाव CBI कर्टनिफ्राय हाइ कर्टआव लाबोग्रोबाय दा 4-5 दानसोनि उनाव रन्जन दैमारि बिथांखौ लानानै हाइ कर्टआव जाजमेन्ट जागोन आरो मोजां जायोब्ला रन्जन दैमारि बिथाङा उदां जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। नाथाय रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय मोनसे रिजल्युसन पास खालामनो आरो गभर्नरनि गेजेरजों रिजल्युसनखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहरनो थाखाय BTC सरकारखौ खावलायसेयावबो BTC सरकारा दासिमबो बे खामानिखौ मावाखै होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। ex-NDBफोरा रिहेबिलिटेसन मोननाय मोनैनि सायाव दि हारिमु बिथाङा फोरमायथियो दि बिआर फेरेंगा बिथांनि सिङाव राजखान्थि सोलिदों BJP नङाब्ला UPPL दोलोआव हाबोब्लासो रिहेबिलिटेसनखौ मोनगोन नाथाय ex-NDBफोरा गावनि जिउखौ बावनानै हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन UPPL BPF BJP कंग्रेसनि थाखाय सोमावसाराखैमोन आरो ex-NDBनि रिहेबिलिटेसनखौ लानानै राजखान्थि दाखालाम होननानैबो बुंथिबावो दि हारिमुआ। T20 वर्ल्ड कप 2021आव पाकिस्ताना इन्डियाखौ 10 विकेट्सआव फेजेनबाय।
T20 वर्ल्ड कप गेलेनाया मैया दुबाइआव जादोंमोन। बेयावनो पाकिस्ताना इन्डियाखौ फेजेनदों। पाकिस्ताना T20 वर्ल्ड कपआव देरहासारनो हानानै ICC वर्ल्ड कप मेचआव गिबि खेबनि थाखाय इन्डियाखौ फेजेनदों। बलिउडनि एक्टर शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खाननि ड्राग्स केसआव केस फोजोबनो थाखाय रांनि लेनदेन जानाय खौराङाव गोसारदों। ड्राग्स लानायनि केसआव माखासे सान सिगांनो आर्यान खानआ हमजादोंमोन। आर्यान खाननि केसखौ फोजोबनो थाखाय NCBआ रांनि लेनदेन खालामदों होननानै एफिडेभिटआव लिरनानै खोन्थादों प्रभाकर सैल बिथाङा। मख'नो गोनांदि नारकटिक्स कन्ट्रल ब्यूरो NCBनि मुम्बाइ जनेल डाइरेक्टर समीर वानखेडे, प्राइभेट इन्वेस्टिगेटर KP गसाबी, सेम डिस'जा बिथांमोनहा बे केसनि सायाव नायबिजिरनायनि खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय KP गसाबीनि बडीगार्ड प्रभाकर सैलआ फोरमायथिदों दि आर्यान खाननि केसखौ फोजोबनो थाखाय KP गसाबी आरो सेम डिस'जा मोननि गेजेराव 18 कौटि रांनि लेनदेनखौ लानानै फननि गेजेरजों सावरायलायदों। आरो 18 कौटिनि मादाव NCBनि मुम्बाइ जनेल डाइरेक्टर समीर वानखेडे बिथांनो 8 कौटि रां होनायनि खोथा रायज्लायदों। बेनि अनगायैबो शाहरुख खाननि मेनेजारखौबो सेम डिस'जा आरो KP गसाबीजों सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो KP गसाबी बिथाङा गुबुन दाबसे जायगानिफ्राय 50 लाख रां लानानै सेम डिस'जानो होफैनो थाखाय प्रभाकर सैल अदेबानि गावनि बडीगार्डखौ बिथोन होदों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।